खुगा मेथाइनि गेजेरजों खोनासंगिरिफोरनि गोसोखौ गोजोन होदों आरो फेस्ला फावथिनायनि गेजेरजों नायगिरिफोरखौ रंजाहोनो हादों। गावनि नाजानायजोंनो अल इन्डिया रेडिअ गुवाहाटीनि गनायथि जानाय मेथाइ खन रोजाबगिरि महरै गावखौनो गसंथानो हादों। नोंथाङा दासिम गोबां जेरै बेहेर रंजालि बारदै जों बर' बायदि बायदि सावथुनफोरावबो फावगिरि महरैबो बान्था मोननो हादों। नोंथांनि बे देरहासारनाया गावनि थाखाय जाफुंसारनायाव नङा, हारिनि थाखायबो मोनसे थुलुंगानि फुंखा। नोंथांनि हारिमु बिथिङाव गावखौ बावसोमनायखौ गासै बर' फिसायानो गोसोआव थागोन। नोंथाङा 1963 मायथाइनि 19 जानुवारियाव आथिखाल गग्रा गथायनो मोननानै बड'लेण्ड हायुङारि गौथुमा जोबोरैनो गोजोननाय आरो देरगानाय मोनदों। नोंथांनि गाहाम देहा आरो गोलाव जिउ थांनो थाखाय मावफुंलांनायाव आरज गाबबाय। मसिमा फामि ब्रह्म एसिया नांजाब नेहाथारि बड'लेण्ड हायुङारि गौथुम मसिना बैसा बर' मावफुं सोद्रोमा बड'लेण्ड हायुङारि गौथुम। नैबे समाव बान्थाखौ जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर गाहाय खुंगिरि प्रमद बर' सार बिथांखौ नैबे समाव बान्थाखौ बावहरबाय। लोगोसे हारिमु बिफाननि इएम बैसा बर'खौबो मदद होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बयखौबो खायखौनो खर'जों अखौ लोके हाबसाफोर दिबखानो नुनो मोननायसै।